मानगोनां रायजोफोर आरो आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन, इउपिपिएल दोलोनिफ्राय मानाव गेदेर प्रेजेन्टनि एमएलए लरेन्स इस्लारि सारा जुदि इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारोब्ला आरो बिथांजों लोगोसे माखासे डिस्ट्रिक्टनि कर्मि, प्राइमारिनि कर्मि, ब्लकनि कर्मि आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएलनिफ्राय थख' ओंखारबोयोब्ला प्रमद बर'आ मा जागोन? इउपिपिएल दोलोनि परिस्थितिया मा जागोन? हस्सा हस्सिखे जुदि लरेन्स इस्लारि डाङरिया इउपिपिएलर परा अलाई आहि बेलेग दলত जुदि जगदान करे आरो तेखेतर লগত जिमानखिनि सापर्टार समर्थक বিলাক আছে, डिस्ट्रिक्ट कर्मी হোক, ब्लक कर्मी হোক, प्राइमारी कर्मी হোক আৰু ৰাইজসকল তেখেতৰ লগতো আছে বহুত ৰাইজসকল, এইবিলাক যদি ইউপিপিএল দলৰ পৰা ওলাই আহি বেলেগ দলত যদি যোগদান কৰে তেতিয়া ইউপিপিএল দলৰ পৰিস্থিতি কেনেকুৱা হ'ব? প্ৰমোদ বড়োৰ পৰিস্থিতি কেনেকুৱা হ'ব? এইটো আপোনালোকে অনুভৱ কৰক। এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা এই কথাবিলাক আমি ডিসকাस কৰিম। मिन्थिबायना रायजो राजाफोर? दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों बेखौनो सावरायगोन। नटिस खालाम नोंथांमोना आरो जों खबर मोनदों थारैनो गोगोम मैखोम लिडारफ्रा इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारसिगोन होननानै आरो बियो एमएलए इलेक्शननि सिगां बियो जागोन होननानै। आगन्तक एमएलए নির্বাচনত আগত ইউপিপিএল দলৰ পৰা ডাঙৰ নেতাবিলাকে ইউপিপিএল ত্যাগ কৰি পেলাই বেলেগ দলত যোগদান কৰিব, তেনেকুৱা আমি বাই টেলিফোন বা फ्रेंड सार्कल द्वारा आमी खबर पाइছো। बे खोथाया सैथो। थारैनो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै प्रमोद बर' बिथांखौ नागारनानै फैनायनि खोथा आरो बिथाङा बे इउपिपिएलखौ नागारनानै फैयोब्ला इउपिपिएल दोलोनि परिस्थितिया जिर'निफ्राय गाहायसिनाव माइनासाव थांगोन। दिनै बिथाङा गाबथानानै दोनदों आरो बिथांजों लोगोसे बेसेबां कर्मीफोर ओंखारफागोन, रायजो राजाफोर ओंखारफागोन, আপোনালোকে অনুভৱ কৰিলে পাই যাব লৰেন্স ইস্লাৰি ডাঙৰীয়াৰ লগত কিমান ৰাইজসকল আছে আৰু কিমান তেখেতসকলৰ দল ইউপিপিএল দলৰ ডিস্ট্রিক্ট লেভেলত কাম কৰা, প্ৰাইমাৰী লেভেলত কাম কৰা, ব্লক লেভেলত কাম কৰা, গ্ৰাছৰুট লেভেলত, বুথ লেভেলত কাম কৰা যিমান কৰ্মী আছে তেখেতৰ লগত ইউপিপিএল দলক ঠেক কৰিবলৈ তেখেতসকলে সিদ্ধান্ত ল'বলৈ বাধ্য হৈ আছে। मानि थाखाय? मानोना प्रमोद बर' बिथांनि जे माखासे मिशन भिजन थांखिफोर गासिबो फ्लप। साख्रि होनायनि खोथाखौ बुंबाय, 1 भट 1 जब, मोनसे भटआव सासे साख्रि। आमेरिकायाव बेबादि नुवाखै, केपिटेलिस्ट आमेरिकाया। दिनै जोंनि बिटिआरआवसो प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ बे खामानिखौ मावनो नागिरदों। আপোনালোকে আমেরিকাত যাও, ইয়াত তো কোনোদিন দেখা নাপাবো 1 ভোট 1 জব, কিন্তু আমার সন্মানীয় সবচেয়ে ডাঙৰ নেতা প্রমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ বিটিআৰত এই কাৰ্যসূচীটো কৰিবলৈ চেষ্টা কৰিছিল। প্ৰমোদ বড়ো এইটো কামটো কৰিব পাৰিছিল, মানি লওক আপোনালোকে, মনত মানি লওক, অনুভৱ ইমাজিনেশ্যনত। কিন্তু আমেৰিকাও ডনাল্ড ট্ৰাম্পে কৰিব নোৱাৰে এই কামটো, কিন্তু प्रमोद बर' কৰিব পাৰিছে। सुक्तिनि खोथाखौबो बुंदो, रुफाइन जानायनि लामायाव 10%आनो जायाखै। मा जाखो बिटिआर सुक्ति, प्रमोद बर' खालामनानै लाबोनाय बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेशना मा जाखो बेखौबो प्रमोद बर' बिथाङा दासिमबो 1 2 3 4 5 6 बेबादि होननानै खिथानो रोङा। शान्ति चुक्तिर दफाবিলাক কোনটো দফাবিলাকে ইমপ্লিমেন্টেশন হৈছে এইটো সিৰিয়ালভাৱে प्रमोद बर' কেতিয়াও ক'ব নোৱাৰিব আৰু ভৱিষ্যতত কেতিয়াও प्रमोद बर' ডাঙৰীয়া এই কথাৰ ওপৰত চিন্তা চৰ্চা কৰিব নোৱাৰিব। बे खाथां खोथा। दा बेखौ थांनाय समाव नरेन्द्र मोदी बिथां साहाब प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बिथांनि सेरावहाय हाग्रामा महिलारि सारा फोरमायनानै हरबाय।
बिथांनि गेजेरजोंबो माखासे खामानिया जानो थांगासिनो दङ, मावगोनबो। मोजां मोजां बुस्थुखौ लाबोनायावथ' जेबो उसुबिदा गैया, नाथाय गासिखौबो खालामनायाव माखासे रुइन गोग्लैसोनांगौ जोंहा दं। बेखौ नोंथांमोन रायजो राजाया मोजाङै मिथिखायो। दा बाथ्राया जाहैबाय फारि फारि लिडारफ्रा UPPL दोलोखौ बेफोरबायदि खामानिनि थाखायनो नागारनो नागिरगासिनो दं। लरेन्स इस्लारि सार, बिथांजों लोगोसे थाफाग्रा रायजो राजा आरो मावथिफोर, बिथांमोनाबो लासैनो मार्च आप जानायनि खोथा। दा रायजो राजाफोरा मा सानो बिनि सायाव कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं।